আমি যেনেকৈ অনুভৱ কৰিছিলোঁ অসমত আমাৰ সুৰক্ষা নাই নেকি বুলি, ঠিক তেনেকৈ হাগ্ৰামাৰ দিনতো অনাবৰসকলে তেনেকৈ ভাবিছিল যে অনাবৰসকলৰ কাৰণে সুৰক্ষাৰ স্থান বিটিচিয়ে নহয় বুলি কৈ আছিল বা আন্দোলন কৰিছিল। কিন্তু সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া অহাৰ পাছত সম্পূৰ্ণ সকলো জাতি জনগোষ্ঠীক 26টা জাতি জনগোষ্ঠীক সামৰি পেলাই এটা নতুন প্ৰজন্মক লৈ আমি নতুন এটা সমাজ গঢ়িবলৈ সক্ষম হৈছোঁ, যাক আমি বিদ্যাৰ সমাজ, শান্তিৰ সমাজ বুলি ক'ব পাৰিম। तो हेलो लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोन गेजेराव लानानै दिनैनि राजखान्थि दुंहाव थासारिफोरखौ लानानै आरोना गोबां गावबा गावनि पार्टिखौल' मा खालामो गिदिर खालामनो देरहानो लुगैयो मानसिफोरा दिनैनि दिनाव आरो गोबां राजखान्थि हान्जाफ्रा गावखौनो गाव मा गावनि गादिनि थाखाय गावनि भटनि थाखाय ना गोबां नारा नाथा नाजागासिनो दं, नाथाय दिनै हारिनि थाखाय नाजादोंना बिथांमोना। दिनै जों नुनो मोनो रायजो राजा नोंथांमोना मा सानो आं मिथिया, आंनि नुनायाव आंनि साननायाव आं बुंनो सानो दिनै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरोना। आं बबेबा मोनसे पार्टिखौ लानानै नङा, गासैबो पार्टिनि हान्जानि लिडारफ्रानो दिनै मा बुङो ना मा बुङो आरोना नोंथांमोना बयबो नुखायो दानि दिनावहाय जोंनियाव दा मा दङ हाइकर्टनिफ्राय अर्डार फैनानै दंखायो मायो नन ट्राइबेलफोरखौ ट्राइबेलनि हायाव थानायफोरखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै। नाथाय दिनै सोर मा बुंदों जोंनि राजखान्थि हान्जाफोरा बा दा सरकाराव थानायफोरा जों एभिक्सन खालामा जेब्लासिम जों थागोन। मानि थाखाय बुंदों बै एभिक्सन खालामजानो गोनां मानसिफोरा जेन भटखौ गावसोरनो होयो बेनि थाखाय नंगौना नङा रायजोफोर। आरो जुदि इउपिपिएलआ दिनै एभिक्सन खालामोब्ला बिपिएफनि मानसिफ्रा मा बुंगोन जों गाबोननो न' लुनानै होफैगोन बुंगोन। आरो जुदि बिपिएफनि मानसिफ्रा एभिक्सन खालामगोन अब्ला इउपिपिएलनि मानसिफ्रा दानो बुंगोन जों गाबोननो नोंसोरनो न' लुनानै होफैगोन, बिसोर एभिक्सन खालामबाबो जों नोंसोरनो हा होगोन, जोंनोल' भट हो। बे बाथ्राखौ दिनैनि थासारियाव जों नुबोगासिनो दङ आरो नुगासिनो दङ दायो ससियेल मिडियाफ्राव। थ' अब्ला रायजो राजा नोंथांमोना मा सानो? बिथांमोना रायजोनि बा गावनि हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंना ना जोंनि बे ट्राइबेलफोरनि जोंनि बर'नि हानि मोन्थाइखौ बिसोरनोबो होनो गुबुनफोरनोबो समानै होनोसो नाजागासिनो दं? गावनि मा राजखान्थि गावनि जिरायनाय गादिनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावनो नागिरदोंना नागिराखै दिनै बिसोरो रायजो राजा नोंथांमोन? थ' बिनिनो मोनसे फोरमायथि हिसाबै आं भिडिअ होनो सानदों। मानगोनां रनजित बसुमतारी फेरेंगा सारा बे बाथ्राफोरखौ बुंदों आरोना, नोंथांमोना खोनासंनानै लादो। दिनै फेरेंगा मोना गावनि हानि बर'फोरनि लागैनो हाथियार हमनानै दावहा नांहैदोंमोन। प्रमद बर'आ रायजो राजाखौ लानानै लामा लामा जथेदोंमोन बड'लेण्डनि थाखाय ना। दा बिदिनो गुबुन हान्जानिफ्राबो बिदिनो गावनि हारिनि थाखायनो नांदोंमोन सिगां समाव। नाथाय दा जेब्ला राजनितिकआव थाबाय आराम मोनजादावबाय, बे मोनजानायखौनो लुबैगासिनो आरोना दायो फिन आरोबाव। थ' इउपिपिएलनिफ्राय फेरेंगाया मा बुंखो दिनै खोनासंदों नोंथांमोना, अब्लानो मिथिगोन आरोना। बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना होगोन आरोना चेनेलखौ। थ' नायलांदो भिडिअखौ। আমার সন্মানীয় শ্রী প্রমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ ইউপিপিএল দলে ইলেকশ্যনৰ আগত দুটা প্ৰতিশ্ৰুতি দিছিল। ইয়াৰে মন্ত্ৰ দুটা আছে, এটা মন্ত্ৰ শান্তি সমন্বয় ঐক্যতা, আন এটা মন্ত্ৰটো হ'ল আমি বিটিচিত সকলো জাতি জনগোষ্ঠীক বহুদিনৰ পৰা মুক্ত কৰোৱা। এই দুটা মন্ত্ৰৰে আমি শাসনভাৰত আহিবলৈ সক্ষম হৈছিলোঁ আৰু কথা দিয়া মৰ্মে আমাৰ সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ ইউপিপিএল দলে ইউপিপিএল চৰকাৰে আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছে। সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি পেলাই সমন্বয় কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ঐক্যতাৰ পথত আমি সফলতাত আমি উঠিবলৈ সক্ষম হৈছোঁ। আৰু আমাৰ 17 বছৰত আপুনি চাওক হাগ্ৰামাৰ দিনত 1,623টা ফেমিলিকে মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হৈছে। আপুনি চাওক বিজেপিয়ে প্ৰায় 70 বছৰ এই আমাৰ 70 বছৰ নহয় 65 বছৰ 60-65 বছৰ অসমখন শাসন কৰিছিল। কিন্তু কংগ্ৰেছ থকা স্বত্তেও কংগ্ৰেছে 70 বছৰমান থকা স্বত্তেও আমাৰ অসমৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ পৰা নাই। আৰু আমি যেনেকৈ অনুভৱ কৰিছিলোঁ
অসমত আমাৰ সুৰক্ষা নাই নেকি বুলি ঠিক তেনেকৈ হাগ্ৰামাৰ দিনতো অনাবৰসকলে তেনেকৈ ভাবিছিল যে অনাবৰসকলৰ কাৰণে সুৰক্ষাৰ স্থান BTCয়ে নহয় বুলি কৈ আছিল বা আন্দোলন কৰিছিল। কিন্তু সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া অহাৰ পাছত সম্পূৰ্ণ সকলো জাতি জনগোষ্ঠী 26টা জাতি জনগোষ্ঠী সামৰি পেলাই এটা নতুন প্ৰজন্মক লৈ আমি নতুন এটা সমাজ গঢ়িবলৈ সক্ষম হৈছোঁ, যাক আমি BTR সমাজ, শান্তিৰ সমাজ বুলি ক'ব পাৰিম। সেইটো চলি আছে। হাগ্ৰামা যেতিয়ালৈকে থাকিব মই ভবা চাগে ইউনিটিটো নহ'ব, কিন্তু BPFৰ সকলো নেতা নেত্ৰীসকলে UPPL আৰু BPFৰ লগত আলোচনাৰ মাধ্যমেৰে এটা নতুন সমাজ গঢ়াত সহায় কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে ইচ্ছুক। যিয়ে নহওক তেওঁলোকৰ কাৰণে দৰ্জা সদায় খোলা, হাগ্ৰামা চাহাবৰ কাৰণে দৰ্জা খোলা, যদি আহে। কিন্তু মই জানো হাগ্ৰামা কেতিয়াও আহিব নোৱাৰে। लोगोफोर नोंथांमोना बयबो खोनाबाय आरोना रन्जित बसुमतारी सार बिथाङा मा बुंदों आरो प्रमोद बर'आबो बेबायदिनो बाथ्राफोरखौ बुंदों ना जों नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव। थ' नोंथांमोना दिनैनि दिनाव मा सानो बिथांमोनखौ? बिथांमोना गादिनि थाखाय ओरैनो सोमावसारफ्लादोंमोन ना दिनै हारिनि थाखाय थारैनो बिथांमोना नांबोमारदोंमोन? अब्ला दिनैनि बे समावहाय गुबुन हारिफोरखौ लाफानानै मानो दिनै समान मोनथाय आरो जों थासान्दियाव नोंसोरखौ रावबो होखारनो हाया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरो बुंबावदों। नोंथांमोना खोनादों जानो हागौ जों गासिबो हारि हारिसा जयै आलो गोजोन जानो थाखायनो सोमावसारदोंमोन, जयै गोजोनखौ लाबोनो थाखायनो सोमावसारदोंमोन। अब्ला गुबुन हारिखौबो गोजोनै लाखिनो थाखाय, गावनि हारिखौबो गोजोनै लाखिनो थाखाय सोमावसारदोंमोन। नाथाय जोंनो आलादा रायजोखौ लानानै बिथांमोना सोमावसारखायाखैमोन नामा? आं बेखौ सानदों आरोना दिनैनि दिनाव बिथांमोना आलादा रायजो, जोंनो बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो, आलादा गोहो नांगौ होननानै बिथांमोना सोमावसाराखैमोन नामा? दिनैसो जों नुखादों, आं बुंबोखाबाय थादों भिडिअफोराव ना, जि BTR गोजोन गोरोबथा खालामबाय बेयो जास्ट गुबुन हारिजों बर'जों गोरोबनानै जानायनि मोनसे गोरोबथासो आरोना। BTCनि गोहोखौ जमायै गुबुन हारिजों बर'जों रानलायना जानायनि मोनसे गोरोबथासो बियो। जि गोहो दं BTCआव, 6 सिडिउल ट्राइबेलफोरनि लागै मोनसे गिदिर गोहो दं, बे गोहोखौबो दिनै फोजोबनासो लानो नागिरदों नामा? आरो BTCआ 6 दाननि गेजेरावनो मोनसे एरिया ओनसोल सिमा जादोंमोन, दिनै BTRआ दासिमबो सिमा गैया। आरो जाय गामिफोरखौ सोसनदों बिसोरहाबो जोंनि BTRआव हाबबाय होननानै बिसोरनि गामियाव मोनसेबो सिमा गैया। नाथाय जास्ट नुनायाव मा इलेक्सनाव UPPLआ भट लागोन, बिनि उनाव मा जागोन बिथांमोना देरहाखांबा मिथिला आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोना एसे सानदो ना, दिनैनि दिनाव जोंनि बर'नि लिडारफ्रा मा जागासिनो दं? मोनसेल' पार्टिखौ थांखिना बुङाखै आं, बिसोरबो दिनैनि दिनाव हारिनि थाखाय ना गावनि गादिनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं। भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर, बाय।